हेल' गाइस, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि दफा दैमारि चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। ओमफ्राय आंहा दिनैनि भिडिअ'आ मानि सायाव जाहैगोन होनबा आंनि सिगाङाव जि मोननैसो आइ बिमा दुर्गानि कुइसन सोंदोंमोन ना, बेनि बागैसो आरो। ओमफ्राय आं गिबियावनो आइ बिमा दुर्गानावबो निमाहा बिग्रोनोसै, जाहाथे गावनि फिसा साननानै आंखौ निमाहा होयो आरो आंनि बुंनायफ्राव जाहाथे गोरोन्थिफोर जाफ्लांदोंबा गावनि फिसा साननानै जाहाथे आंखौ निमाहा होयो। जोंथ' मानसिना, इसोर नङा मालाय। जायफोर इसोर बिसोरसो मिथियो माजों फैयो माजों थाङो। ओमफ्राय आं दिनैनि भिडिअ'खौ बिनिफ्राय स्टार्ट खालामसै। दिनैनि भिडिअ'आ आंना एसे गोलावबो जानो हागौ दे गाइस। ओमफ्राय आंनि बुंनायफ्राव माबाफोर गेना गोरोन्थिफोर जाफ्लांदोंबा निमाहा होबानो जाबाय। ओमफ्राय आंबो मोजां मिथिजोबा बेफोरनि सोमोन्दै। ओमफ्राय आं दा बेखेवलांसै आरो। सिगांनि भिडिअ'फ्राव सोंदोंमोन आरो आं मोननैसो कुइसन दुर्गा बिमाया। कुइसनफ्रा जाहैबाय, आइ बिमा दुर्गाया बे देग्लाय बोसोराव माजों फैदोंमोन ओमफ्राय माजों थांदोंमोन आरो थांनाय समाव। ओमफ्राय बिनिनो सोमोन्दैमोन, बिनिनो कुइसनमोन। ओमफ्राय मोनसेया आइ बिमा दुर्गाजों सोर सोर फैफादोंमोन, बेमोन आरो मोनसे कुइसना। ओमफ्राय बिदि सोंदोंमोन आरो। ओमफ्राय आंनि इउटुब फेमिलि नायगिरि बिथांमोननिसिम, ओमफ्राय बिथांफोरनि गेजेराव सानैल' एन्सार हरदों आरो। आंनि सोंनायखौ बुजिगोन ना बुजियाखै, ना मिथियो ना मिथिया आरो आं बिसोरखौ। ओमफ्राय बेफोर माबाखौ आं एसे सिगां उन्दैनिफ्रायनो एसे मिथिबोनाय आरो। ओमफ्राय जोंहा आइयाबो बुंबोयोमोन आरो, सिगां जों उन्दै समाव बिमाजों थांफालाबायोमोन ना, गोजान थाबायलाबायनानै। सिगां सानावसो नायोमोन आरो उन्दै समाव। जों उन्दै समाव बिमाया जोंना जमानो बिदिनो गामिनि थाबायनानै थाङोमोन आरो 2 किल'मिटार 2.5 किल'मिटार गोजान थाबायनानै। बिदिनो बेलासि समाव थांसिगोन, ओमफ्राय फैनाय समाव खोमसि जाफैसिगोन आरो। फैनायावनो थाबायनानै गोजान थांथारोमोन आरो। ओमफ्राय आंबो बिनिनो सोमोन्दै एसे आइ बिमा दुर्गानि सोमोन्दै मोननैसो कुइसन सोंदोंमोन आरो बिनिनो। ओमफ्राय आं दिनै एन्सार होनो भिडिअ लाना फैबाय आरो नोंथांमोननि गेजेराव। ओमफ्राय आंनि बुंनायफ्राबो गोरोबाखैबा गेना गोरोन्थिफोर जाफ्लांदोंबा निमाहा होबानो जाबाय। मानसिनि खुगाथ' सोरबा सासेया बेलेग बुंनो हागौ आरो। ओमफ्राय आं गुबै माबायाव फैनोसै। जोंहा देग्लाय ओमफ्राय दुर्गा फुजायाव गोबां अखा हादों नङा होमबा गाइस। ओमफ्राय मानि खारनाव हादों बेनिबो मोनसे खारन थायो। जेनेबा दुर्गा फुजा समाव अखा हाबालायनो नावजों बा धुलाय ना मा होनो, बेजों फैबालायनो अखा हायोनो आरो। ओमफ्राय बबेबा फुजा समाव हायालासिनो मुर्थि गारनाय बा थांनाय समाव हायो आरो, गारनोसै समाव। बेबो जाहैबाय थांनाय समाव जेनेबा नाव बा धुलायजों थांदों होननानै मिथिबोदों आरो। ओमफ्राय बिदिनो बोसोरै एखे माबायावनो थाङा आरो बिसोरो सोलाय फैबाय थायो, थांलाय फैलाय खालामो। अबेबा बोसोराव आथिंजोंबो फैयो ओमफ्राय मैदेरजों थाङो। ओमफ्राय अबेबा बोसोराव मैदेरजों फैयो आथिंजों थाङो, अबेबा बोसोराव गरायजों फैयो मैदेरजों थाङो, अबेबा बोसोराव नावजों फैयो गरायजों थाङो, अबेबा बोसोराव धुलायजों फैयो, अबेबा थांनायाव नावजों थाङो। बिदिनो आरो सोलाय सोल' थांलाय फैलाय खालामो आरो आइ बिमा दुर्गाया। ओमफ्राय बेफोरनि सोमोन्दै ओमफ्राय आंबो मोजां मिथिजोबा आरो, ओरैनो मानसिफोरनि खुगा खोनाबोनायबोदों आरो आं बेफोरखौ। नंगौना नङाथाय बेसे सैथो आंबो मिथिजोबा। ओमफ्राय सिगांनि बोराय बुरिफ्रासो मालाय
बुङोमोन आरो बेफोर भाषाफोरखौ रावफोरखौ जायफोर मालाय सिबियारिफोर बिसोर मिथिगोन मालाय बिसोर माबा नायोना पुन्जिखा नामा नायो दालाय जों नामफोर दोनबा रासिफोर नायबा दालाय पुन्जिखाफोर नायनानै माबा नामफोर दोना होमबा रासिफोर नाया होमबा बेफोरबायदिनो आरो ओमफ्राय जोंनि बर'फ्राथ' बांसिनानो फालिया बे गुबुन हारिनि फोरबो धोरोम मेला फुजा मेला जाहैबाय नालाय ओमफ्राय साफा सानै फालिनो हागौ जोंनि बर'फ्राबो फालिद्राया बेबो नङा फालियो मोजां मोननानै सोरबा ओमफ्राय जोंहा न'खराव फालिया आरो बिदिखौ लायाखै आरो जोंना बाथौ बिबारसो आरो गाइसमोन जोंना बर' हारिया गुबै गाननाय जोमनाय राव हारि धोरोम मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय जानाय लोंनाय दंखायो ओमफ्राय बेनिनो मोनबा जोंहा बर' हारिया फोरबो दङ बेफोर फोरबोफ्रानो जाबाय बैसागु फोरबो ओमफ्राय आमथिसुवा फोरबो माइनाव फोरबो खाथि गासा फोरबो बे दाख्लैसो जाना थांदोंना बेखौ लोखि सान हिसाबै फालियो आरो ओमफ्राय मोनसेया नय आफाद नुथुन फात ना मा होनो गोदान ओंखाम गोरलै जानाय फोरबो होनना बुङो आरो बेखौ ओमफ्राय लास्टआव दंहैयो मागो दमासि लावखार ओंखाम जानाय फिथा सौराइ एन्थाब लारु जायो ओमफ्राय खाना फिनाफोर जायो आरो बिदिनो जमा अबा बेरायहैयो अबा बेरायनानै बिदिनो फेमिलि लालायलायनानै थांलायलायो मालाय खाना फिना जाहैलायो मालाय जानुवारि दानाव जायो आरो बेफोरो गाइसमोन ओमफ्राय आङो देग्लाय दुर्गा फुजायावबो थाङासै ओमफ्राय लोखि फुजायावबो थाङासै आरो नायनोबो थाङासै जानो लोंनोबो थाङासै आरो आंनि खोनानाय मथेबा जोंनि बर'फोरा बांसिनानो जानोसो थाङो होननाय बायदि खोनादों नंगौना नङाथाय जानो लोंनोसो थाङो होननानै बुंदों आरो ओमफ्राय बिहारि मारवालि बिसोरो खामायो ना मायो होनदोंदां खामायनो ओमफ्रायो मुस्लिमफोरखौथ' घन्टासो ना मा होनना बुङोनो जा गाज्रि भाषा रावखा बिसोरो नायाबो आरो जायाबो दाना नायोसै बिसोरबो साफा सानै बिसोरजों खाथि नांजाबनाय जायो नालाय अबेबा जायगा नायो आरो बिसोरबो ओरैनो खुलुमाबाबो खुलुमनाङा बेबो नङा खुलुमनांगौ आरो बिसोरबो बोसोरावसो खनसे फैनाय नालाय तेत्रिस कौटि देबिफोरनि गेजेराव बिसोरबो सासे इसोर आरो साफा इसोर ओंखायनो बोसोरावसो खनसे फैनाय हिसाबै जा हायो आखाइजों गोदै गोबाब बाबु प्रसाद फिथाइ सामथाइ बावनानै बा थाइसे थाइनै गरसे गरनै रांखावरि दान होनानै आसिरबाद बिना लानांगौ आरो गावनि न'खरनि मोजांनि थाखाय दुखु सुखु जाहाथे साननाय हनाय बा मावनो दांनो आखायाव लानायफ्रा बा गथ' गथायफोरखौ मोजां सिक्षा सोलोंथाइ होनानै जाहाथे मोजां लामाजों दैदेनलांनो बा थाबायलांनो आगान सुरलांनो जाहाथे हालांथों संसारखौ सुख सान्ति गोजोनै जालांनो हाथों बिनि थाखाय आर'ज बिना लानांगौ आरो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनानै होबानो जाबाय जोबजासिम नायबासो मा बुंदों मा बुङाखै मा रायलायदों मा थादों मिथियो नालाय ओमफ्राय आं गुबै माबायाव फैनोसै दायो आं सिगांनि भिडिअआव जे आइ बिमा दुर्गानि सोमोन्दै कुइसन मोननै सोंदोंमोन आरो कुइसनफ्रा जाहैबाय आइ बिमा दुर्गाया बे देग्लाय बोसोराव माजों फैदों ओमफ्राय माजों थांनाय समाव आरो ओमफ्राय सोर फैफादोंमोन आरो बिदिमोन आरो ओमफ्राय बिदि कुइसन सोंनायाव ओमफ्राय सानैसो बिथांमोना आंनो एन्सार हरदों आरो बिथांमोननि एन्साराबो मिलायजोबाखै आरो फुरा हरजोबाखै आरो फार्स्टनि सोंनायखौल' हरदों आरो बिसोरो ओमफ्राय सेकेन्ड सोंनायखौ फोरमायहराखै आरो ओमफ्राय आं बिथांमोननि मुंखौ लानोसै आरो गाइसमोना नोंथांमोननि मुंखौ लानायाव गाज्रि दामोन आं बेखौ सोमोन्दो फार्स्टआव एन्सार हरनाया जाहैबाय बिथांखौ आं
बिबाजै बा बाजै सोमोन्दो लिङो आरो बिथाङा लोक्षिमपुरनि दां। ओमफ्राय बिथांनि मुङा कबिता स्वर्गियारी आरो। ओमफ्राय आं बिथांनि भिडिअखौ नायनानै जोबोद मोजां मोनो। ओमफ्राय आं बिनि भिडिअखौ बै माबा समनिफ्राय नायबोनाय आरो बिथाङा जि गुबुन हारिनि बर' हारिया गुबुन हारिनि बिहामजो लाबोनानै ओमफ्राय गावनि बर' हारिनि गाननाय जोमनाय माबा राव धोरोमखौ गारदोंमोन आरो। ओमफ्राय गारनानै ओमफ्राय गावनि हिन्जावनि बा गावनि बिहामजोनि बा गावनि बिसिनि गाननाय जोमनाय आसार खान्थि धोरोमखौसो आजावनानै लादोंमोन आरो। ओमफ्राय बिनिनो बागै ओमफ्रायो एसे दाङाबाजि जालायदोंमोन आरो। ओमफ्राय दाङाबाजि जालायनायाव ओमफ्राय बिथाङा जोंहा बर'फोरनि मोजांनि थाखाय ओंखारदोंमोन आरो बेयाव। ओमफ्राय ओंखारनानै बिदिनो गाननाय जोमनायफोरनि एसे सोमोन्दै माबादोंमोन आरो बुंदोंमोन। ओमफ्राय बिथांनि जा खामानि मावदों बेखौ आं जोबोर मोजां मोनदों। आरो बिथांनिफ्राय फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबावबाय। ओमफ्रायो आं आरो नैथियाव फिननाय हरनाया जाहैबाय बिथांनि मुंखौ आं मोनजोबाखै, माबा नार्जारी फेमिलि दं आरो चेनेलनि मुङानो बिदि नामाथाय। ओमफ्राय माबा दं आरो सिबिथा नामा बिदि नाम दं आरो। ओमफ्राय आं दा गुबै माबायाव फैनोसै आरो बिथांमोना जाहा बाजै कबिता स्वर्गियारिया आंनावनो फिननायखौ सोंहरफिननायलाय ओमफ्राय आं फिननायखौ दिनै फोरमायनोसै साननानै भिडिअखौनो स्राय लाना फैनोसै होननानै भिडिअ खालामनाय जाबाय आरो। नोंथांमोना गाज्रि मोननाङा। ओमफ्राय आंबो फुजा मेलायाव थाङाखै नालाय आंबो मोजां मिथिजोबा माजों फैनायमोन माजों थांनायमोन। ओमफ्राय बिथांमोना बुंहरदों, जोंहा बिथां बाजै बा कबिता स्वर्गियारिया फिननायाव हरदों, देग्लाय बोसोराव आइ बिमा दुर्गाया दलायजों फैदों होननानै, ओमफ्राय थांनाय समाव नावजों थांदों होननानै। ओमफ्राय नैथि सासे नार्जारी फेमिलि बियो फोरमायहरदों एन्साराव, बिनाबो एखेफ्रामानो फैनाय समाव दलायजों फैदों ओमफ्राय थांनायाव गरायजों थांदों होनहरदों आरो बियो। ओमफ्राय एसे गोरोबलायासै आरो। ओमफ्राय आंनियाबा गोरोबहैगोन ना हैया, आंनि खोनानाय मथेया जाहैबाय दलायजोंनो फैदों। ओमफ्रायो थांनाय समाव मैदेरजों थांदों होननानै मिथिदों आरो। थांनाय समाव अखा हादोंना हाया, बे मुथि गारनाय समाव अखा हायाखैदां, दोमैलुलु जादों खोमा। बे दोमैलुलु जाबा मैदेरजों थाङो जाहैदों आरो। नंगौना नङा बेसे सैथो आंबो बेखौ मिथिया, मालाय जायफोर सिबियारिफोर बिसोरसो मिथिगोन। ओमफ्राय आइ बिमा दुर्गाजों सोर सोर फैफादों होनदों, आं फोरमायनोसै। आं नुवाखै बेबा सोर सोर फैफादों, ओमफ्राय भिडिअआव एसे नुदों आरो बेखौनो फोरमायनोसै आङो। जोंहा गिबियावनो आफा गणेश, ओमफ्राय आइ बिमा लोक्षि, ओमफ्राय आइ बिमा सरास्वती, ओमफ्रायो आफा कार्तिक साब्रै फैफादोंमोन आरो। ओमफ्राय बिसोरजों लोगोसे सोरबा फैफादों आं मिथिया। आंनि फिननायाबा सैथो नंगौना नङा आं मोजां मिथिला आरो। गेना गोरोन्थिफोर जाफ्लांदोंबा आंनि फिननायावबो नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। ओमफ्राय आं एथ' गोरलै गोरलै कुइसन सोंनायखौनो ओमफ्राय नोंथांमोना फिननायखौनो हरनो हायासै आरो मोजां। थोदसो बिदि जायोनालै जारलासोलै नोंसोरजों। खुलुमनायनि सिगां बा सिबिनायनि सिगां नायनायनि सिगां सोर सोर फैदों बेखौ नायग्रोनांगौ आरो। ओमफ्राय जेनेबा दुर्गा, आइ बिमा दुर्गाजों लोगोसे ओरैजाय थाफायोना फारनैथिंबो सोर सोर फैफादों, बिसोरनो जाहैबाय आरो आफा गणेश, ओमफ्राय आइ बिमा लोक्षि, ओमफ्राय आइ बिमा सरास्वती, ओमफ्रायो कार्तिक, बिसोर फैफादों होननानै खोनादों आरो। आं थांनाय जायाखै। ओमफ्राय आं भिडिअ एसे नुदों आरो, सोरबाफोर फैफादेरदों नामाथाय मिथिया आङो। बिदिब्ला आं दिनै भिडिअखौ बारा फोलावबाय थाला। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आरो आंनिफ्राय सापर्ट मोननो लुगैबा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय, आंबो सापर्ट खालामगोन, आंबो नायना होगोन। ओमफ्राय आं बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो